भारताव गोसारनानै थानाय बर'फोरा मोनसे गोग्गोम हारि। गोदो गोदायनिफ्रायनो मिथिंगा बिखा गेजेराव उफेले उफेले देरबोनाय लावबोनाय बे हारिया मावै दाङै जाग्रा दद्र हारि। आबादानो जाबाय बिसोरनि थांना थानायनि गाहाय राहा। माइ आबादानो बिसोरनि गाहाय आबाद आरो बे माइ आबादनिफ्राय दिहुननाय माइरंआनो जाग्रा आदारनि गुदि। बेनि थाखायनो माइरंनिफ्राय संनाय ओंखामानो जाबाय बिसोरनि गाहाय आदार। बे ओंखामजोंनो मिथिंगा बिखानिफ्राय बायदिसिना मुवा बुथुमनानै संना जानायनि हुदा गोदोनिफ्रायनो सोलिबोदों। आसामनि बर'फोरा बांसिनानो ना बेदर जानो मोजां मोनो। ना बेदर नङाब्ला सोलियाखौनो होनजायो। मानोना आबादजों नांथाबग्रा दैज्लां मेसें मुखुब बुब्लिनि मेंग्रोम देहाखौ राफोद थाजिम खालामफिननो जुनै ना बेदर जानाया बिसोरनि गोनांथार। बेनि थाखायनो गोदोनि बर'फोरा बोथिसे ओंखामजों खहाबनाय आरो बांसिन जानो हानायनि जुनै हाग्रा बंग्रा, जाहार बारि, दैमा दैसा, बिलोआव बायदिसिना जिब जुनार आरो ना खांख्राइ, खुसिया हमनानै जाबोनायनि हुदा दंमोन। आथिखालाव बेफोर जायगाया नाथाय सुबुंजों बुंफबजोबनायलाय न'आवनो दाउ, अमा, हांसो आरो फुख्रि जावनानै ना फिसिनायनि हुदा जाबोयो। आसामनि मोनफ्रोमबो हारि माहारियानो गाव गावनि हारिनि जुदायै संनाय खावनाय आरो जानाय लोंनायनि नेम दङ। रावबो रावजोंबो गोरोबलाया। बिब्दिनो बर' हारियाबो गावनि हारिनि जुनिया नेम दङ। जाय नेम खान्थि आरो जानाय लोंनायनि हुदाफोरा गोदोनि आबै आबौमोननिफ्राय बाग्लाय बाग्लाय दिनैसिम सोलिबोगासिनो दङ।